हेल' लोगोफोर, आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायहरलायबाय। नै दिनै आङो नारेंखल रुखिनो नागिरदों आरोना। मा होनना बुङो, साहा लोंनि आरोना। बिनि रोसिखौ सेबनानै ओमफ्राय बेखौ एवनानै जागोन आरोना। गारजाया आरोना, बेबो बिगाबाबो लादु बानायजागोन, फिथा सावजागोन। बे खावसेखौ रुखिखांबाय, नै खावसे दं। बिराद दाथा मोजांसिन, माने बिराद गोदै आरोना नारेंखला। जा मोजां ओंखारखायो। आं दा बेखौ सेबनोसै आरोना। जा मोजां गाइखेर बायदि ओंखारखायो नालाय, मालाबा गाइखेर साहा लोंनो लुगैबा बिदि सेबनानै लोङो आरोना आङो, नारेंखल एभेलेबेल थाबा। दा नै बिराद मोजां सेबनांगौ बेखौ। दै एसे होनानै सेबबाथाय बिराद मोजां ओंखारो। ओमफ्राय आं दा दै होआखै आरोना लोगोफोर, नायनो हागोन। बिराद दाथा थाव बायदि आरोना, बिराद मोजां मोनलोङो। गासैखौबो सेबजोबगोन आङो। बे नारेंखल माने बिगाबा थांफादों नालाय, बेखौ सगरनोबो हायो। ओमफ्राय सगराबाखिनो दोनबाथाय माने साहा लोंबा एसे मोनजाबा बिराद मोजां मोदोमसोयो आरोना। ओंखायनो माने दोनबाय। नै आं दैखौ कापब्रै होगोन। बे कापजों माने नारेंखलनि रोसिया दंखायो नालाय, ओंखायनो बांद्राय होआ आरोना दैखौ। बांद्राय होबा बोरैबा पानिया मोनलोङो आरोना। ओमफ्राय दा एसेल' होबा बिराद मोजां दाथा मोनलोङो। नै आं गेस सिलिन्डार अन खालामबाय, ओमफ्राय नैयाव गेस अन खालामबाय। दा होनोसै आरोना बेयाव। फार्स्टआवनो आं बेखौ होग्रोबाय आरोना, गुदुं खालामना लागोन। गोदौबाथाय माने संख्रि आरो साहापातखौ होगोन आरोना। लोगोफोर, नोंसोर माबायदि फुदुङो अननानै कमेन्टआव खोन्थाहरलाय। आं माने बिदिसो खालामग्रोयो आरोना। नै लोगोफोर, गोदौ होना लाग्रोबाय आं संख्रि एसे होनानै। बिराद मोजां गाइखेर बायदि नुखायो नालाय। नै जा मोजां कालार जादों। ओमफ्राय बेयाव साहापात होबाय आरोना आङो। ओमफ्राय गोदौ होनोसै। नै बेखौ एसे पाल्टायना होबाय आरोना। जायगायाबो एसे फिसा जाबाय नालाय, बिराद मोजां गोदौनो होना बिदि एरबाय थादों आरोना आङो बाथिजों। बिदि जाबाय आरोना। जोंहा न'खराव साब्रै नालाय, ओंखायनो साब्रैनि लुबाय आरोना आं साहाखौ। बिराद मोजां कालार जादों आरोना। ओमफ्राय मबाइलाव मानो बिदि नुदोंथाय मिन्थिया आरोना। बिराद मोजां रेम कालार जादों आरोना। एसे मोनाबायबो नालाय, लाइटआबो एसे पावार खम आंना। बे नारेंखलनि माने बिगाबखौ सरना लायाखैमोन नालाय, ओंखायनो सापातजों माने बिराद बोरैबा नांथादों आरोना। ओंखायनो नागिराखै, ओंखायनो बिदि दासिना होदों आरोना आङो। लोगोफोर, जा टेस्टि जाखादों। माने सिनि होबाथ' बिराद मोजां मोनलोंखायो आरोना, इलाइचि एरि होबा। ओमफ्राय आं दा बेयाव संख्रि होदों आरोना। आइमोना सिनि लोङा, ओंखायनो। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ना लोगोफोर। बाय बाय।